गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। बे समाव क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादनि गिदिर थांखि। क'क्राझार नोगोरनि लामाफोराव सरकारि आरो सरकारि नङै बिफानफोरनि साइन बर्डफोराव बर' रावजों लिरनाय गैयै बर्डफोरखौ खोमोरजोबनाय जादों। बेजों लोगोसेनो क'क्राझार जिल्ला एबसुजों पुलिस बिफाननि ट्राफिक रुल्स एन्ड रेगुलेसनाबो गवाखै। क'क्राझार ट्राफिक पइन्टनि लांगोनायाव बर' रावजों लिरनाय गैयैखौबो खोमोरफिनजोबनाय जादों आरो बे हाबाफारिया क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारीनि दैदेननायाव मोनसे हान्जाया गासैबो बर' हांखोजों लिरनाय गैयै बर्डफोरखौ खोमोरजोबनाय हाबाफारिया सोलिदों। मख'नो गोनांदि बर' रावनि मानखौ लाखिनो थाखाय, बर' रावखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। रौता ओनसोलनि गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे हाबाफारिखौ लादों रौता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। रौता ओनसोलनि लाइमोनफोरनि थाखाय रौता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमु मावबादा हाबाफारि लादों। जों मिथिगौदि जोंनि बर' हारिया गावनि आलादा हारिमु दं आरो बेखौ जों फोथांनानै लाखिनो आरो बुहुमनि खना खनला गोसारहोनाया जों साफ्रोमबोनि बिबान। बेखौ नोजोर होनानै रौता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालनि जाखांफुहांनाय लाइमोनफोरजों लोगोसे गोसो गुदुं सुबुंफोरखौ बेसेन नाङाजासे रौतानि आइट हानसार आरो क'क्राझारनि लक्ष्मी थानसालियाव फोरोंनायनि थाखाय मावबादा लानाय जायो आरो बे हाबाफारिखौ मैयानिफ्राय बेखेवनानै होनाय जायो। हाबाफारिखौ बेखेवो उदालगुरि जिल्लानि बारग' हारिमु नेहाथारि रनजित नार्जारी बिथाङा आरो बे फोरोंथाय मावबादाखौ 19 मार्चनिफ्राय 26 मार्चसिम लानाय जागोन होननानै मिथिहोनाय जायो। बिटिआर नाङैनो बिपिएफनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथांनि सायाव गोबां सुबुंफोरानो सोंखारिनायखौ नुनो मोनगासिनो। नोंथांमोना एमसिएलए मुनमुन ब्रह्मनि खोथाफोरखौ मिथिखाबाय जानांगौ। मानोना बिथां एमसिएलए मुनमुन ब्रह्मआ राजखान्थिखौ सरजाबनानै बाथ्रा बुंनाय आरो दान्थे बिदान्थियाव बाहागो लानायखौ नुगासिनो। जाय समाव बिटिआर गोरोबथानि उनाव जेब्ला इउपिपिएलनि सरकार जानायनि उनाव बिपिएफ सरकारखौ खोमानानै गोबां रायजो राजाफोरखौ जुमुदै मुजुनायखौ गासैबो बावाखै जानांगौ। फिन आरोबाव दायो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ बिथाङा सोंथि खालामदों। प्रमद बर'आ सोर? प्रमद बर'आ बिटिआरनि नंगौना नङा आरो बिटिआरआव प्रमद बर' फैनायनि उनावसो साननि समावनो बुथारनाय सुथारनाय बारा जादों होननानै थांखिनानै बुंदों। बेखौ लानानैनो बिटिआर नाङैनो इउपिपिएल दोलोआ गोख्रों सोंखारिदों आरो फिनजाथाय होदों। हरखाब लामानि जाब्रथायजों इउटिआर रडआव सासे सुबुंनि जिउआ जायगायावनो गोमायो। उदालगुरिनिफ्राय तामुलपुर लामा डिमाकुसि फानेरि गेजेर लामा गितिबारियाव हरखाब बाइक आरो डाम्पारजों सौग्रावलायनायाव मैया सासे फालांगिरि बापन बर' मुंनि सुबुङा जायगायावनो जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला हरखाब जाब्रथायजों जिउ गोमानाय बापन बर'आ डिमाकुसि बाजारनिफ्राय बेफार खालामनानै न' फारसे थांफिननाय समाव डाम्पार गारिजों सौग्रावनानै जायगायावनो जिउ गोमायो। बिथां बापन बर'आ उदालगुरि जिल्लानि गरखास गामिनि थागिबिमोन। थैनाय समसिमाव बिनि बैसोआ 38 बोसोरमोन आरो बिहा 3 गथ'बो दङ होननानै मिथिनो मोन्दों। बिथांनि हरखाब जाब्रथायजों जिउ गोमानायाव नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। नगाव पुलिसआ गोबां बिबांनि आयेन बेरेखा गासै 18.14 ग्राम हेर'इन हमनो हादों होननानै मिथिनो मोन्दों। जाथायजों सोमोन्दो थानाय 4 दायनिगिरिफोरखौ हमनो हानाय जादों। हमजानाय दायनिगिरिफोरनि गेजेराव सासे दायनिगिरिखौ 34 बिएनसि आरपिएफ केम्पनि सिआरपिएफ रौनिया सुब्रता बाट्टा होननानै सिनायथिनो हादों। हमजानाय गुबुन 3 दायनिगिरिफोरखौ साहिदुल रहमान, साफिकुल रहमान आरो फुरकान आली फाखरुद्दिन होननानै सिनायथिनो हादों। उन्दै बैसोआव जुलि जानाय केसखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायना होदों। जायफोर उन्दै बैसोआव जुलि लानाय केसआव हमजादों बैसोर 14 बोसोर जेलाव थानांगोन आरो बेनि सोलायै जेबो राहा गैया आरो बे उन्दै बैसोआव हाबा जानाय सुबुंफोरखौ हमनाय खामानिया 2026 मायथाइसिम सोलिबाय थागोन आरो रावबो बारग'नाय नङा होननानै बिथां हिमन्त बिश्व शर्माया फोसावना होयो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।